फाग्ला फकास फंबाय आंखौ फोनांनो हागोनबासोलाय नोङो जाम्बा जाम्बा बुरबेक नोंखि आंजों हाफेरो साला बे नों दाखालि साला आंनि फंबाय एमजेखौ बाब बिदा फंबाय सानैजों लोगो नांना नोंसोर होख्लायदोंमोन ना नोंखौ होथारगोनलां है साला डुप्लिकेट टाइगार दनजित फाग्ला साला दासो मोनदों साला बैजाब महा हारानि मानसि नोंखौ हगारा जाम्बा इन्टारटेनमेन्ट महा जाम्बालै नोंखि आंजों हायो होमबा नैबे फकासनि फंबाय धनजितखौ हायो नोङो फोनांनो हायालै नोङो जेसेबां आदब खायदा बाहाय नोङो नोंनि खुम्फुआ खामानि गैया मिथिबाय नोंनि फंबाय एमबिया दाख्लै होजाबाय साला जों बिदा फंबाय सानैजों लोगो नांनानै बांद्राय दुगाथ' बियो आरो नोंखौबो होगोन र' नोंबो बांद्राय दम देखायगासिनो गैया साला दनजित है हो हा है हा हो साला एमजे फंबाय हागोन नों आंखौ हागोन साला फकास फंबाय नोंखौ दिनैबावलाय होखावनासो मारगोनलां नों साला बार आंनि बिदा एमजेनि बाथ्रा लाबोबाय थादों नोंखौ है साला इन्टारटेनमेन्ट बुगा मारा नोंखौ साला उदैखौनो जुफ्रुजोबनोलां बांद्राय नोङो साला हारामि जाबाय नों साला गोबां समनिफ्रायनो आंजों बादिनांगासिनो दङ नोंखौ साला होखाथारला बै साला एमजे फंबाय नोंखौ नागारा नै नों दनजित फाग्ला फकास फंबाय आंखौ फोनांनो हागोनबासोलाय नोङो जाम्बा बुरबे नोंखि आंजों हाफेरो माब्ला हाया नोंनि खुम्फुआ आंनि खुम्फुजों हाबाय बुरबेक फोनांनो हागोन नोङो आंखौ र' नोंखौ आं बांद्राय गोबाव नायबाय थाला होख्लायनोसै आं नोंखौ साला बुरबक धनजित होख्लायनो आइडिलै हाबा हगारदो आंखौ आइडि आं जात मानसिफोरजों सोरजों जुजिनांगौ सोरजों जुजिबाय थाखोब्रा आइडिलै हगारदो आखाया साबाय आं बेबादिबो रावखौबो जेबो बुंथारलालै हगारदोलै इन्टारटेनमेन्ट बाहाया हगारदो आंखौ आइडि साजोब्बायलै आखाया हगारदोलै आंखौ हगारदोब्रा आङो एबार समाय लाबायलै आं रावजोंबो लोगो जालालै दासो मोनदों नोङो साला बुरबेक आं नोंखौ दहायनिफ्रायनो होनगासिनो दंखायोना आंजों जुजिनाङा नों साला आंनि बिदा एमजिनि बांद्राय बाथ्रा लाबोबाय थादों नोंखौ साला दासो मोनदों नोङो साला मुर्ख बड'लेण्ड टाइगार डुप्लिकेट टाइगार धनजित नोंखौ होख्लायबावगोनसोलां साला बांद्राय जाबाय नोङो बांद्राय खर' देरथारबायलै नोङो इन्टारटेनमेन्ट सार आंखौ हगारदोलै आइ एम भेरि सरि आइडिलै आंखौ हगारदोलै